आथिखालाव बर' हारिनि दामजु खाम सिफुं सेरजा आरो जथा दामनो रोंनाय सुबुंनि अनजिमाया गोदोनि आरो दानि रुजुनायाव गोबां खम जालांनाय बायदि नुनो मोनो। चिरां जिल्लानि बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै गोदोलांनो नागिरनाय दामजुफोरखौ बोखांफिननांगौनि थांखि आरो बर' हारिनि हारिमुखौ गोजौ फारसे लांनांगौनि थांखि आरो नोजोरजों थुनलाइनि आड्डा हाबाफारि आरो दोरोङारि दामजु मावबादा बेखेवनाय हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि बे मावबादाखौ 30 साननि थाखाय रोंखा राखा आखा फाखा फोरोंगिरिफोरखौ लानानै लाइमोनफोरखौ फोरोंथाय होनाय जागोन। फै जों बे समाव बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि सुबिलाल दैमारि बिथांनि खुगानिफ्राय आबुङै मिथिना लानि। बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय दख'रानि मावख' बड'सा हाउसआव जोङो हाबाफारि लादों। बर'फोरनि दोरोङारि दामजु खाम सेरजा आरो सिफुं बिनि मावबादा वार्कशप बे हाबाफारिखौ दिनै बेखेवनाय जादों। बेजों लोब्बा लाखिनानैनो जोङो मजलिस एबा आड्डा हाबाफारिबो लानाय जादों। दिनैहाय दोरोङारि दामजुखौ जोंनो बर' हारिनि इयुन जोलैफोरनो फोरोंनांगौनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। थांनाय समाव जोङो नुबाय जोंनि बर'नि दोरोङारि दामजुफोरखौ जोंनि लाइमोनफोरा दामनो रोङामोन। दिनैहाय गोबां बैसोगोरा मानसिफ्राल' बेखौ फोथांनानै दोनबोदों खाम सिफुं सेरजाखौ। दिनै दाहोनाफोरनि आखायावसो सेरजा हुनाय सिफुं सुनाय बेखौ दोनबोदोंमोन। बेखौ सानोमोन जे सेरजा दामोबा मागिनानै जाग्रा जायो, बे मोनसे फोथायनाया बर' हारिनि गेजेराव दंमोन। सिफुं दामोबा दिनैहाय लावखारफ्रासो सिफुं दामो, बे मोनसे फोथायनाया बर' हारिनि गेजेराव दंमोन। नाथाय दिनै जोङो दिनैनि गोदान जोलैया सानदों जे जोंनि बर'नि दोरोङारि दामजुखौ जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बेखौ मुलुगनि मानसिफोरनो मोनथिहोनांगोन, फोसावनांगोन जे बर'नि बेफोर दामजुफोरा बर'निनो दामजु आरो बेखौ जोङो जेब्लायबो फोथांनानै लाखिनांगोन। दा बेखायनो जोंनि गोरों मानसिफ्राबो जोंनि फैबाय थानाय लाइमोनफ्राबो जाहाथे बे दोरोङारि दामजुखौ दामनो गोरों जायो, फोथांनानै लाखिनो हायो। बिनि थाखायनो बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे फोरोंथाय बादाखौ बेखेवना होनाय जादों। देग्लाय थामथि खेबनि थाखाय बे फोरोंथाय बादाखौ होनाय जाबाय। बिनि गेजेरजों जोङो बिजनीयाव गोबां खाम दामनो गोरों सिफुं सुनो गोरों सेरजा हुनो गोरों लाइमोन जोङो दिहुननो हाबाय। दिनै हौवाफोरल' नङा हिनजावफोराबो समान समान दिनैहाय खाम दामनो गोरों सिफुं सुनो गोरों सेरजा हुनो गोरों दिनैहाय ओंखारदों बर'नि गेजेराव। दा बेखौनो जोङो आरोबाव बांसिनै दिहुनबावनो थाखायनो बेखौ जोङो लानाय जादों बे हाबाफारिखौ आरो इयुननि समावबो जोङो लालांबाय थागोन। दिनैहाय जोंनियाव खमैबो जोङो 50 सानि बारा बेवहाय मुं थिसनफैबाय। जोङो दिनै नुदों बांसिनानो फरायसा एम इ स्कुलाव फरायनाय हाइ स्कुलाव फरायनाय कलेज फरायनाय फरायसाफोरा बे दोरोङारि दामजुखौ सोलोंनो थाखाय दिनै मुं थिसनफैदों आरो जों आसा खालामो बियो जोंनि थाखाय मोजां मोनसे सिनायथि। खारन बे इयुन जोलैया रोङोबासो रोंलाङोब्लासो जोङो बे दामजुफोरखौ फोथांनानै लाखिनो हागोन आरो जोङो बेखौ मुलुगनि मानसिफोरनो जोङो दिन्थिहैनो हागोन। दा बेखायनो जोङो बे फोरोंथाय बादाखौ लानाय जादों आरो जोङो उननि समावबो लालांबाय थागोन। दिनैहाय मजलिस हाबाफारिनि गेजेरजों जोङो जोंनि लाइमोनफोरनि दिनै थुनलाइगिरिफोरनो मोनसे खाबु होनाय जादों जे गोबां थुनलाइगिरि दङ जायफ्रा खन्थाइ आवरायनो प्लेटफर्म मोना, गावनि लिरबिदांफोरखौ फरायथिनो जायगा मोना। दा बेनिखायनो दिनै जोङो बे मजलिस हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे मजलिस हाबाफारिखौ जों मिथिगौ गोदो राजा महाराजानि समाव बे आड्डा हाबाफारिखौ लानाय जादोंमोन, थुनलाइयारि आड्डा। आरो बेवहाय थुनलाइजों लोगोसे बायदि बिथिंनि दिन्थिफुंनाय बेवहाय लानाय जायो। मोसानाय, मेथाइ रोजाबनाय, फेस्ला बुंनाय आरो गाव निजे मा रोंगौ बेखौ मानसिफोरनो मोनथिनो थाखाय बे मोनसे मोजां प्लेटफर्म होननानै जों सानो। दा बेखायनो मजलिस हाबाफारिखौ लानाय जादों। दिनैहाय गोबां कलेजाव फरायनाय लाइमोनफ्रा बाहागो लादों। गावनि सोरजिनाय खन्थाइ सुंद' सल' फोरखौ फरायथिनो बेवहाय फैदों आरो जायफ्रा मेथाइ रोजाबो मेथाइ रोजाबगोन आरो जायफ्रा दामजु दामनो गोरों सेरजा सिफुं दामनो गोरों बिथांमोना गावनि रोंनायखौ दिन्थिगोन आरो जायफ्रा फेस्ला बुङो फेस्ला बुंनाय गावनि जि बे फेस्ला बुंनाय बेखौ दिन्थिगोन आरो बिनि गेजेरजोंनो जोङो जोंनि गेजेराव साफा साफा मोनफा मोनफा आयदायाव गोरों मानसि जोङो दिहुनलांनो हागोन जोङो आसा खालामदों। आरो बे गोथौ थांखिखौ लानानै बिजनी दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बे मजलिस हाबाफारिखौ लानाय जादों आरो जोङो उननि समावबो सम आरो बोथोरखौ जों गोरोबनानै बे हाबाफारिखौ लालांबाय थानाय जागोन। आरो नैबे वार्कशपआ जोङो बैसागोनि सिगां
जोङो बे बैसागोनि वार्कशपखौ जोङो लानाय जाबाय दामनायनिखौ दिनैहाय गुबुन हारिफोरनाव नुयो जोङो एसामिसफोरनियाव जे बैसागोनि सिगां सासे उन्दै गथ'निफ्राय लानानै गेदेरसिम मोनसे बिहुनि नामाव वार्कशप खालामो दा बेखायनो जोंहाबो बर' हारियाव बैसागोखौ गोसार होनांगौ दङ गोबां जायगायाव बैसागो फोरबोखौ खुङा आरो बैसागो खुंनायनि नामाव खालि स्टेज प्रग्रामल' खालामनानै कालसारेल नाइटल' खालामनानै बैसागो फालिनायखौ जों नुबोदों दा बेखायनो नैबे फोरोंथाइ बादानि गेजेरजों वार्कशपनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायगोन जे बैसागोनि सिगां जोंहा बे दामनाय देनायखौ फोरोंनांगौ जोंनि लाइमोनफोरनो जाहाथे बैसागोखौ मोजाङै रंजानो हायो बैसागोआव जोंनि दामजुफोरखौ दामनानै दिन्थिनो हायो दा बेखायनो जोङो बे फोरोंथाइ बादाखौ लानाय जादों। बिटिआर हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 68थि भारत रत्न लोकप्रिय गपिनाथ बरदलै ट्रफी जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ गिबि खेबनि थाखाय बिटिआरनि सिङाव थानाय चिरां जिल्लायाव सोलिफुबाय थानाय मार्च दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। गुवाहाटी स्पर्ट्स एसोसिएशन इन एसोसिएशन विथ सुबुंथि फाउन्डेशननि बानजायनायाव देग्लाय चिरां थाइखाजरानि राइन' क्लाब गेलेग्रा फोथाराव 2022 इं 25 मार्चनिफ्राय जागायनानै 30 मार्चसिम जोबथा बादायलायनाय जागोन। गासै मोनब्रै गेदेर जोलुर क्लाबफोरनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। बे गेदेर जोलुर क्लाबफोरनि मुंफोरानो जाबाय नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि, इउनाइटेड चिरां दुवार एफसि, शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार। बादायलायनायनि सम खाना होखानाय बादियै 25 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 26 मार्च खालि शिलं लाजं एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 27 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो आसाम रेजिमेन्टेल सेन्टार, 28 मार्च खालि इउनाइटेड चिरां दुवार एफसि आरो शिलं लाजं एफसि, 29 मार्च खालि आसाम रेजिमेन्टेल सेन्टार आरो इउनाइटेड चिरां दुवार एफसि, 30 मार्च खालि नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो शिलं लाजं एफसिनि गेजेराव बे बादायलायनाया जागोन। जानो थांनाय बे बादायलायनायनि टिकेटखौ दानिफ्रायनो टिकेट काउन्टाराव होनाय जाबाय। नायनो गोसो गुदुं एबा जोलुर बादायलायनायखौ मोजां मोनग्रा सुबुंफोरा थाबैनो टिकेटनि थाखाय 9547461257 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन एबा बुकिं खालामहरनो हागोन।